Long live, long live. APB long live. Long live, long live. APB long live. Long live, long live. जोङो दिनैहाय बेयावहाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि पलासगुरि प्राइमारिखौ जों दाफुंनानै लाबाय। बेयाव जों गासै सा 21 जन सोद्रोमाखौ लानानैहाय जोङो आबुङै दाफुंनानै लानो हाबाय पलासगुरि प्राइमारि कमिटिखौहाय। दा बे प्राइमारि कमिटियाव जोङो जोबोद गोख्रों मावथि बिथांमोनखौनो जों मोननो हादों। बेयाव जोङो गासैबो बे पलासगुरि प्राइमारि ओनसोलाव थानाय गासै हारि माहारिनि सोद्रोमाफोरखौ लानानै जोङो दाफुंनानै लाबाय। दा मिजिं खालामदों जे फैबाय थानाय समाव जोंनि बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि जानानै गोख्रोङै मावलांगोन होननानै जोङो मिजिं थिदों। फैगौ बिसायख'थिनि थाखाय माबायदि साखाफारा जानानै दं? जोंनि साखाफाराया जोबोद मोजां आरो जोङो मोनफ्रोमबो जायगाफोरावहाय जोङो मोजां रायजो राजानि अनसायनाय मोनदों। बिसेसकरि जोंनि नैबे परबतजरा जे बियाब, बेवहाय थांनाय समफोरावहाय बे आदानिनो जे फाग्लिजरानि हाखौ हगारदों, बेखौ लानानै जोंनि परबतजरा रायजो राजाफ्रा जोबोद गिख्रांनाय मोनदों। बेनि थाखाय जोंनि दा नैबे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड दोलोआवहाय गोबां रायजो राजाफ्रा मदद होदों बा जोंनि जानानै मावनो थाखाय जानजि खाफ्रानानै फैदों। खालामा? जोङो बिथांमोनजों थांनानै जों सावरायहैदों। बिथांमोननि रायजो राजाफ्रा, बै फाग्लिजरानि गावबुराजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा जोंनि सिगाङावहाय गाबै गाबै फोरमायदों जे मोनसे समाव जाय प्रमद बर' सारा बर' हारिया माबा मोनसे अलखदाव गोग्लैयोब्ला बेयाव सिगांग्रो आं दं बा आं जों थांनानै थासान्दियाव, आं थासान्दियाव खुनु सासे बर' हारिया बिदि अलखदाव गोग्लैनो मोना, गोग्लैनाङा होननानै हब्रा हब्रा जे बिबुंथि लाखिबोदोंमोन, बिथांमोनहा बेफोरखौ जोंनि सिगाङाव फोरमायनानै गोबां दुखु फोरमायदों। दा जोङो बिसेसकरि बै गामिनि रायजो राजा बिथांमोनहाबो लुबैदों जे बिटिआर बा बिटिसिआवहाय जोंनो जौगाथायनि जे माखासे खामानिफ्रा जानांगौ, पावार प्रजेक्टआबो जानांगौ। नाथाय बै गामिनि इयुनखौ नायनानैहाय जोङो लुबैदों गुबुन मोनसे जायगायावहाय बोथ्रोदोबा मोजां। दा बिनि थाखाय जोङो जोंनि नैबे एपिबि हान्जानिफ्रायहाय डक्टर अनजालि प्रभा दैमारि बिथांजों लोगोसे जोंनि जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेटिभ प्रदिप कुमार ब्रह्म बिथांमोनहा सागान होनानैहाय जोङो मेम'रेन्डाम होबाय। बे मेम'रेन्डामा बिटिसिनि सिइएम प्रमद बर' बिथांनि दारै चिफ मिनिस्टारनिसिम जोङो बेखौ दैथायहरदों। दा जों आसा खालामदों जोंनि मेम'रेन्डाम होनाय आरो रायजो राजाफोरनि गाबख्रावनायनि गेजेरजोंहाय अन्नानै बोखारोबा मोजां जायो, बे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायावहाय लाङोबा जों बेयाव जोबोद गोजोननाय मोनगोन। बेखिनिखौ नोंथांमोननि दारै जों फोरमायहरनो नाजायो।